दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि 3 बोसोरारि जथुम्मानि गिबि सान दा बे गिबि सानाव जोङो जोंनि गाहाय दरखं बेखेवनाय जामुंसालि बेखेवनाय सायनासालि आरो थान्दै बादा बेखेवनाय बेफोरखौ जोङो मावफुंजोब्बाय दा बिनि उनावहाय जोङो बेलासियावहाय 2 बाजिनाय लोगो लोगो थान्दैफोरखौ आजावनाय जाहैगोन बिनि उनावहाय 3 बाजियावहाय डिस्ट्रिक्ट वर्किं कमिटिनि जोङो दसे सम जिरायगोन बिदिनो मोनानि 5 बाजियाव आर'ज बिनि उनावहाय थान्दै मेल जिरायगोन आरो बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जे जिल्ला कमिटिनि गोदान आफाद बेखौ दाफुंनानै लानाय जागोन। गाबोन मा हाबाफारि? ओमफ्राय गाबोननि हाबाफारिफ्रा जाहैगोन जोंहा मेनलि गेवलां मेल सानजौफुनि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा गेवलां मेला जागायगोन दा गेवलां मेलावहाय मिरु आफादनिफ्राय आलासि हिसाबै हांख्रायदों बिथांमोना नुजाफैगोन बिथां आलासिमोनानो जाहैबाय गागि आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर पुलिचरन बसुमतारी बिथाङा नुजाफैगोन आरो मिरु माइनाव आफादनिबो आफादगिरि मानाव गेदेर अनसुमै खाख्लारिया नुजाफैगोन बिनि उनाव जोङो गेवलां मेलाव गोबां सिबियारिफोरखौ नुजाफैगोन होननानै आसा खालामदों दा बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जे नैबे बर'नि जे आंगो बाथौ धोरोमनि जे मेल गेवलां मेल बे गेवलां मेलाव ओनसोलनि आरो गासैबो बियाबफोरनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय आङो आफादनि जानानै खावलायहरबाय। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।